हाय लोगोफोर खुलुमबाय नै दिनै जोबोर मोजां देलायदों मानो होनोबा गामियाव मोनसे हाबा दङ बेवहायनो थांनो नागिरदों आरो नैथिंजाय आबैजों पुपुलुजों नुबाय पुपुलुआ बिराद हेपि आरो बेफोरबायदि बानानै थाबायथिंबाय थाबा बिराद मोजां मोनो बियो सिरि सिरि नुवाखै जि मोजांखा थ' फाइनेलि जों नै हाबायाव मोनफैबाय जोबोर मोजां नुहुरदों हाबानि गेटखौ जोबोर मोजां साजायदों आरोबाव नै बिथिंजाय नै बिहाव जानाय गावखौ खेबनो थिननायलाय आं खेबनानै होबाय जोबोर मोजां बे बाबाया रायलायनाय मानाय बेखायनो बिथांखौ बे गेटआवहाय आलासि बरायनो थाखाय दोनदों आरो नै बिथिंजाय लामानि नुथाया बेफोरबायदि जोबोर मोजां खालामदों आरो फैग्रोमोना नै जोंखौ साहा लोंनो साहा हटेलाव सफैबाय आरो नै बिथिंजाय आंबो साहा लोंनायाव मुखुब अ माय गड इमान गोदै साया लोंनोनो हायासै आं आरो नै बिथिंजाय गामिनि सिख्लाफोर एसे भिडिअआव लानो थाखाय मिनिनो होदोंमोन बिराद लाजिगुसुथार सिख्लाफोरा आरो नै बिथिंजाय बिखुनजोफोरा पुपुलुखौ एदावनानै मोसादों पुपुलुआ बाट बेफोरबायदिखौ बारा सुखुवाय बे जोबनायाव गाबोसो गथ'आ आरो नै बिथिंजाय सिथ्लायाव एसे फैनानै सिथ्लानि भिउखौ लाफैबाय आङो आरो नै बिथिंजाय खैना गोदान बर गोदान जिरायनानै दङ जोबोर समायना हिन्जाव गोदानाबो नायथावथावनो जोबोर मोजां खालामदों आरो सिथ्लानि भिउखौबो आरोबाव नै आङो ओंखाम हटेलथिंजाय फैनानै ओंखाम होनायखौ एसे देखायफैबाय नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय नै बिथिंजाय ओंखाम जानाया जानाय राननाया राननाय रानगासिनो मालाय नै बिथिंजाय बिबोनां जागासिनो मालाय आंखौ दासो फैदों होननानै सोंदों बे मालाय बिसोर दहायनो फैदों बेखिनिखौनो नायलांबाय थादो आरो नै बिथिंजाय ओंखाम रान्दिनि सालिथिंजाय बिथिंजाय बेदर हरनाया हरगासिनो ओंखाम दालि हरनाया हरगासिनो नै बिथिंजाय गेदेरफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आङो ओंखाम जानो थाखाय बिफाखौ एसे लाथ'नो होबाय गथ'खौ मानोना ओंखाम जानायाव डिस्टार्ब होयोना बेखायनो बिफाखौ एसे लाथ'नो होबाय आं नायलाय गथ'आबो बिफाखौ मोननाय लोगो लोगोनो ओरैबायदि मिनियो दहाय नङाबा दहायनिफ्राय इमान मोखां सोम सोम थाबाय दोङो बिफाखौ नुयैनि बाट दा बिफाखौ नुनाय लोगो लोगोनो जि मोजां मिनिबाय पुपुलुआ सना आंनियाबा गोथाव ओइ जाबाय दे जाबाय दा एले बेदरखौ खनसे थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो नोंथांमोना नैबे बिथांजो आबैनि मोसानायखौ नायनानै एसे इन्जय खालामलांदो थेंक इउ बाय बाय